हिर' आंनि जिउ आं नोंखौ गोसो गोरबोजों मोथो मोथो मोजां मोनो नोंलाय माला लांगोन आंखौलाय हाब मा एसेबो बुजियाब्रा नोंलाय खोथाखौ मानो एसेबो बुजिया गोसोखौ हमथाना था आंखौ बावगारनो नाजादो होनखाबाय आंहा गोसो गैया नोंजों हाबा जानो नों मानो खोथाखौ बुजिया मेरला हिनजाव हौवा दङ आयौ साफा साफा बिसोरखौ लाबानो जायोना जायखिजाया सासे है आंहा नोंजों गोसो गैया एखेबारे खाथां खोथा बियो थाथ'दोलै मा खालामबावनो बुन्दु गोसो गैयाब्लाबो जर जबस्थि गोसो थोद्लाबायो हनै जर जबस्थि आं गोसो थोआ लाया होनखाबाय माबा जर जबस्थि खालामबाय थायो दुखुआसो हाला आङो खैफोद जाबाय हाब मा जाखोब्रा बुजिलायलाङासैलां मा होनखो एसे बाङायना खोन्थालाय बांहायनो मा साइसनि बांहायबावनोब्रा बुन्दु आं गोसोथा लाया होनखाबाय माबा आंनि उन जानाय लोंनाय माबा थांफागासिनो हिनजावा आयौ गोसोथा होनबाबो मानिया बिदायाथ' बिदा माबा गुन्दा साइससो एखेबारे जुनादसो मिथिगौ दा जिउआवनो आंहा खैफोद ओरैबायदि बिदायाबो आंखौ एखेबारे जर जबस्थि लाहोनो गोसो जायो हिनजावाबो बिनानावाबो नागारा खिबु सामफ्रामबो आयै थाम्फैफोर बादि आयै खियाव बानो सैथां बाथां हेस बे जोनोमाव सोर दंबायो आंनि अनगायै मानसिफ्रा आंखौ नुबानो गासिबो गिजोबो 100% आंनि मुङाव मादार केस दङ आदा मा जाखो नानि मानो गाबनानै फैखो आदा नों एफा गिदिर दन जानानै बिनानाव सासेनि दुखुखौनो बोरै नायनानै थानो हाखो आंनि गोसोनि साननायखौ बुजियासै मानो नों आंदि मा जादों मानि थाखाय दुखु जादों नों नानि आं थासान्दियाव मानि गोनांथि जादों नोंहा नानि थाखा फैसा गोनांथि नांगौबा आंनो खोन्था आंनो जेबो नाङा आदा आंनो आंनि जिउनि हिरोखौल' नांगौ बिजोंनो संसार जानो सानबाय आं थैस' थांस'सिम सोर बेलाय बिनानाव आंनो खोन्थाना हो जुलिखौ आं खालामना होगोन बहानि बियो दिनै दानो जुलि खालामना होगोन आङो टेनसन लानो नाङा नोङो नैबे बिदा थासान्दियाव आदा बियो आंखौ गोसो थोआ आंनि महर मोखांखौ बासियो गनायथारा बियो आदा आंखौ लायानो आंखौ जुलि खालामानो आदा बियो बासिबाय थायो आंखौ मा होननो बियो साला सासे दननि बिनानावखौ बासिनो हालायनाय बोरैलाय बे बडिगार्ड सैमा मानैया आंनि खियानो बहा थांगौ बिसोरलाय बे सेंग्रा बहा दङ जेरै खियाबाबो नागिरना लाबोथारनांगौ बेखौ दननि बिनानावखौ बासिग्रा बियो दानो लायनानै जर जबस्थि हाबा खालामना होनांगौ बेखौ ओइ सैमा मानैफोर बहा थांदों नोंसोरलाय ओरै फै मा खोथा बस मानथो एफा रागा ना सोरखौबा मादार खालामनो थिनहरलायसिगोन नामा ना सोरखौबा हारा मुरा बुफाय हैनांसिगौ नामा ओइ सैमाफोर नुवाखै नोङो बिनानावखौ बेसेबां दुखु जानानै फैदों आंखौ सिनायाखै बियो आं सासे दन होननानै दननि बिनानावखौ बासिग्रा बियो दानो लायनानै जर जबस्थि हाबा खालामना होनांगौ बेखौ दानो बिनानावनि खाथियाव लाबोनानै हमख्रंग्रा हाबा होनांगौ बेखौ थेंक इउ आदा थ' बडिगार्डफोर दान लायनांगौ थांदो योगा खालामबा बेमार आजारा जानो हाया देहाफ्रा थिग थायो ओंखायनो योगाखौ खालामनांगौ फुङाव खनसे मोनायाव खनसे औ आंना सनाया देहानि थाखाय योगा खालामगासिनो माथो जिउ गोलाव जाथों आंना हिर'आ आरो आंजों रंजा बाजा संसार जानो मोन्थों हाय नों मानो बेयाव फैलायखो आं आगोलनो बुंखाबायना नोंखौहाय आंहा नोंजों गोसो गैया होननानै आंनि गोसो गोरबोआव नोंहा खुनु जायगा गैया आंखौ डिस्टार्ब खालामैनि आंनिफ्राय गोजान जानायनि नोंनो मा नांगौ बुंसाय दानो हरगोन आं आंनोलाय मा नांगौसै नों हिर'खौसो नांगौ दा आंनोलाय बिमा बिफायाबो गियानबो गैया महरबो गैया गावबो गियान गैया महर गैया मा जर जबस्थि खालामफैबाय थानाय बेलाय मा सर' ओइ नों मा डायलग मारबाय थादोंलै जोंनि मेडामनि साननायखौ जाफुंहोनोबा जाफुंहो
बसआ जोंखौ जेरैखि जायाबाबो नोंखौ लांनो थिनथाबखादों। आरो बे सानै सैमाफ्रा सोर जालायखो? नोंनि खिजाग्रा बडिगार्डफोर नामा? ए टारमासखौ दाद बांद्राय होग्रोगोनलां। ओइ बिदि जाला गोख्रै हमख्राव लांनांसिगौ बेखौ गोख्रै फै। है मा गोदाव सोरावब्रा। थौ गोदै थौ। है र' जुथा गानग्रोनां। जुथा ओइ खारगोनसो नामाब्रा? ओइ हमखा ओइ खिजाग्राफोर लांनानै बहा मा खालामहैनो नागिरदों नोंसोरलाय आंखौलाय? थारैनो सानखो ना माखो नोंसोरलाय आंखौलाय? बेखौ आं महर गैया मा गैया बोरै लानांगौ जाखो? जर जबस्ति आंहा गोसो गैया, आं लाया बेखौ। आइया फै बेफोरखौ बाथो। साला मा दाबो लाबोनो रोङा बे मोद्लाफ्रा? ना मोनाखैसो मानसिखौनो? नै आदा लाबोबाय आङो आंनि गोसो थोनायखौ। अ बिनानाव नों लाबोबायानो। बेनो नामा नोंनि गोसो थोनाया? औ आदा बेनो, आं बेजों जुलि जाना संसार जानो गोसो जायो। दानो लानोबा ला नोङो, नङाबा दोला होजोबगोन आं नोंखौ। खामि हारा दोंसेबो मोननाय नङा, मिथिबाय? जुदि नों आंनि बिनानावखौ लाया दानो दंसो जाजोबगोन नोङो। मिथिखागौ दा नोङो आं माबायदि मानसि। मा नांगौ गासिबो हरजोबगोन आङो, गारि गरा थाखा फैसा। खिन्थु लायाब्ला लासाव थैनांनोबो हागौ नोङो। दे लानोसै आङो, दिनैनो लांफाखानोसै। एस बरिया आदा बरिया। थोस नोंखौ लानानै जिउआनो ससे गोथै बादि जाबाय आंहा। गोजोननाय रंजानाय गासिबो सिख'नानै लाजोब्बाय नोङो। नोंहाथ' आंखौ लानानै सोरगोआव रायजो जानाय बायदि मोनलायबाय बियो। नोंखौ आं जेरै मोजां मोनो नोंबो आंखौ मोजां मोनबानोथ' सोरगोआव संसार जानाय बायदि मोनगोन दा। नै बे अमा बेदरखौ खुमब्राजों बिदै जोमजोम गोथाव संदो, ओमफ्राय ना गोरानखौ दुन्दिया गोरलै होनानै मोजां बाथोन देदो। जागोन दे सना, संहैनोसै आङो। आक्रमन। बेसेबां नायबावनो आं बिनि महर गैयै सेहेराखौ? माला होखारहरनो हायो नायगासिनो दं आङो। बेखौ होखारहरनो हाब्लासो आंनि हास्थायनायफोरखौ आं मोनसिगोन आरोखि। ना बैसा मेलायो ना माबायानो मेलायो। माबा मोनसे खायदा खालामनानै होखारनांसिगोन। ओइ बुगाले ओरै फैदोसाय। मा जाखो सना? मा सना ओंखाम ओंख्रि संनो रोङा आयै, दैल' संख्रि नाङा बानलु नाङा आयै, एवनांगौ ना मानांगौ जेबो बुजिया नोङो। नै माथो गुमैसो, जिरायफै। औ बैनाय आंसो बिनानावखौ नायनो फैदों। नुयैयाबो गोबाव जाबायना, ओंखायनो नायनो फैदों। जिराय गुमै जिराय। हाब बहा थांदों नानियालाय? हे गुमै, माने देहाया मोजां नङा बेना, एसे लोमजादों। र' न' सिङाव दङ, आं लेङैनि। खबरदार खिन्थु नों दा फैदों, आखाइयाव बुनाय बेन्डेज खानाय बुनायफोरखौ दा खोन्थाखा, नङाला आलदा जागोन खोथाया, मिथिबाय? लोमजादों होनब्लानो जाबाय। फैदो। हा बिनानाव, आखाइलाय माथो जाखो? जेबो जायाखै आदा, दाख्लै बाथरुमाव दुगैनायाव गालुनानै गोलैदों। माब्रैथो दैखराव गोलैनांगौ जाखो? दे बिनानाव मोजाङै था, आंहा एसे खामानि दङ। गावखौनो गाव एसे थाल लानानै खामानिफोरखौ माव, आं थांसै। ओइ थौदो। है थैनोबो रोङा गारनोबो रोङा, माबायदि हिनजाव नोंलाय? माजों दाजानाय? है गुबुन बायदिबा मा लांखायावनो गारना खारसिगौ।
बेथ' जेबो नंबावासो नोंनि थाखाय जिउखौनो होनो हाबावोसो आङो हेलौ आदा हेल' आंखौ आंनि बोराया बुग्लिजोब्बाय आङो थांनानै थागोनखौ गोरोन्थि मोनासै थाब फैदो आदा हा फैदो फैदो ओइ सैमाफोर थुदुदु हनै बिनानाव माबा जाबायनो थुदुदु मा थुदुदु आयै बिनानाव नों मा जाखो दिनै नोंखौ बिदि बुथारना गालांबाय आलाय सिलाय आयै बिनानाव नोंनो आंनि जिउनि नायल' जाल' सासेल' बिनानावमोन मा नांगौ गासिबो हरदोंमोन आङो गारि गुरा थाखा फैसा गासिबो हरदोंमोन दिनै नोंखौ बिदिसो बुथारना गालांबाय आयै बिनानाव दासो सानसे साला लामानि जेंसिफोरखौ बोस्रांनाय बायदि मोनथारबाय आङो गोसो गैयाब्लाबो जर जबस्थि हाबा होग्रा हाबा लाग्रामोन बिसोरो दालाय माथो बुथारजाखो माला लोगो मोनबावगोन आंलाय आं फसायनाय सिख्ला हिनजावखौलाय बिदिनो लाथिख' लान्दां दोनबाय थानोसै नामा नोंलाय एसे बेबस्था खालामदो प्रभु हाब नोंखौ दिनै नुनानै गोसो गोरबो बिखा बिख्लो आमायथु गासिबो थान्दा जाजोब्बाय आयै दिनैनो दानो बुंनानै रायथिना लानोसै आङो नोंखौ सना है बहा थांनो नोंलाय आदा आं बेयाव बेरायनोसो फैदों आं अबेनि बेखौ खोन्थाथ'ला दे हे दे अरजाया जागोन दानो बुंना लाखानोसैलां गोसथोनाय हास्थायनायखौहाय थैजासिम गारलालां बेखौ माने आं नोंखौ नुजेननायावनो बिराद मोथो फसायबाय आरोखि हाबा लानो सानबायमोन आङो ओमफ्राय नोंसो मा होनो आं नों बायदि सिख्ला नागिरबाय थादोंमोन दिनैसो लोगो मोनबाय मा सानखोथाय बियो आंखौ हौवा मोननो रोङैखौनो सानखो ना माखो आं बेयाव गोसो थोलायनो फैयाखैथ' जायगासो बेरायनो फैदों हाबाब आंखौसो बासिलायबावबाय नोंखौ ओरैनो गारालां हाबा लासे लानानैसो थैगोन आं नों बेयाव बेरायनो फैदों ना गोसो थोलायनो फैदों आं बेखौ मिथिया आं नोंखौ गोसो थोबाय फसायबाय आं नोंखौ हाबा लानोसै आङो थारमाने नोंखौ हंगारला नों मानिमारलाना र' नोंखौ एसे मानजि होनां सेंग्राफोर लेंहरनानै हेल' नै सेंग्राफोर नै मालदांपारायाव दसे फैलाय सासे मानसिखौ मानजिनांगौ र' नों बेयावनो थाथ' मा खालामनो हानोसै आंखौलाय बबेनि गथ'फोर बिलाय फैथों दोलाखौ हरजोबनां बोरो सोरखौ मानजिनांगौ सोर बियो नै बे सेंग्राखौ दोखो मानजिनांगौ आथिं आखाइ बुख्रुबनांगौ मालै सेंग्रा जोंनि मेदामखौ बिदि दावलाबायग्रा नों दानो होनांगौलै बेखौ थलाय है र'लै र' दासो मोनदों नों साला सिख्लाफोरनि महरजों गेलेग्राया दासो लेभेलाव फैदों दा आंनि बिनानाव बायदि थादोलै आं थांसै अब्लाबो बे सिख्लाखौ थैजासिम थैस' थांस' गोसोथोगोन आङो नागारा आंबो